โอ้ยกูได้ผมว่ามาไหนดึงเลยโอ้ साबायखर थाबाय सारनिसिम लांगोनाखौ बेखेवना होबाय बयखौबो रंजानानै आवगायबोनो खावलायबाय Pilpila berenai, pilpila ku berena, silani nazarai, बैसागु गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो बे समाव गिबियावनो दिनैनि जे pilpila बेरनाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै दान्दिसे सम लानो थाखाय नखर आफादनि मानबायारि आफादगिरि सुलाल दैमारि बिथांखौ खावलायबाय गिबियावनो pilpila ku बेरनाय खावलायबाय आरो मददनि थाखाय नखर आफादनि लोगो आफादगिरि गोमसार बसुमतारी बिथांखौ खावलायबाय manaดึงเลยโอ้บาทนะจากนี้ไปเลยมาโอ้นี่เบี้ยโอ้เฮ้ยสิจากระดับโอ้นี่ไปเลยนี่เบี้ยโอ้โอ้มาดงมาถึงกันนี่ไปเลยในเบี้ยวดงจังหวะบ้าอาลัยบางเบี้ยวด่าโอ้ในบุรีจังมาไหนกันในเบี้ยเจ้าไปท่านี่โอ้เบี้ยใจไปมุสลิมโอ้เบี้ยนี่สักเจ้าอะไรดงบ่าวจะบ้านบ่นงก็เบี้ยวไม่หุ่นทักันบรอนี่ก็สิบกว่ากี่ปีนะอะไรในอะไรจังดีนี่สิบเบี้ยวบุษทักันใจด่ารีคอร์ดอะไรในทบกันจังหวะในสักเจ้าดาวคนระนะUma dengra, uma kontra saya, bay. Deh, banai ka sini, bisa mana nih? Yo, das banai ka sini deh, das sini nih. Oh. Ising ni nama dia, ising au, songra beralai wadang ke? Ada lima makalai sandan, biau, isi. Songkran cina, nunggu secukin ini na, ni bilai mah, isi cinta deh. Rasa mana yang dengar, deh. Oh, Bolina. Oh, deh. Nih yang normal mana? Oh, si Jogo gay tuh apa Oh, deh, lasih mau deh. Boroni saya mama, ikut kok deh kayak naik darah na. Kelana, abra. Oh, deh, video lah. Mama mana ke? Ada. Nih bisa dah. Ini jatuh akai. Oh, beli mana? Mata gerak.
नैबेहा अ दे फिथा देखांबायमोन नामा माने ना अ नै अ र' नै एवनायखौनो देखायनां र' नै दासो एवनो नागिरदों दा नै अ दे एवदो नै फिथा देग्राफोरा मा फिथा एवनो नागिरदों मालाय नैबे एन्थाबखौ नागिरदो नै माइब्रानि दा ना नै बेयाव फिथायाव दे बिदिब्ला एवबाय थादो नै गासिबो फिथा एवग्राफ्रा नै बिसोरलाय मा खालायनो नागिरदों इसानसालि अ इसानसालि बानायगासिनो नै जोंहा सोमखोर फंबायमोनहा मेथाइ डाबल सोमखोर दं गथ'आव दा अ नै दासो लाबोदों बानायहांगासिनो आरो नै गासिबो जि दाग्राफोरनि